हेलो गाइस, मेरा नाम है मंजली ब्रह्म और मेरा चैनल का नाम है मंजली ब्रह्म। तो मेरे मंजली ब्रह्म यूट्यूब चैनल में और फेसबुक पे चैनल में सबको स्वागत है। आज बार है बिस्टिबार, मतलब ट्यूसडे ना, क्या बोलता है? थर्सडे। ओह सॉरी थर्सडे है। आज बहुत कुआसा है, आज मतलब कल भी हुआ था, बहुत ठंड लग रहा है। सुबह की 8 बज गया फिर भी कुआसा नहीं सारा है। दवाई वगैरह खिलाकर आज थोड़ा ठीक हो गया है ना मेरी चुना। हेलो बोलो बाबा, हेलो बोलो, हेलो बोलो मोबाइल में हेलो बोलो। हेलो, गुड मॉर्निंग एवरीवन बोलो बाबा। गुड मॉर्निंग एवरीवन बोलो। आज थोड़ा ठीक हुआ है। कल मैं बहुत डर गया था, मतलब बहुत घबरा गया था। मैं हॉस्पिटल में भी लेके गया। सुबह को फार्मेसी का डॉक्टर, फार्मेसी में जो डॉक्टर आता है वहाँ देखने के लिए लेके गया है, लेकिन सुबह से मतलब खा के ठीक नहीं हुआ है, इसीलिए शाम को फिर से मैं हॉस्पिटल में लेके गया, हावड़े सरकारी हॉस्पिटल में। और अभी बहुत सारा दवाई दिया है, अभी उसको खा के थोड़ा ठीक हुआ है। तू पुकार में करो। सॉरी, मेरे टूटा फूटा हिंदी को समझ में आएगा कि नहीं आप लोग, फिर भी कोशिश करता हूँ। स्टार्ट करता है वीडियो को शुरू। नोङो बाजायानोबा बामजायानोबा आरो बाजानो बियो। बिदिले ओखिनाले बाजादो बाबा, बाजादो मोनसेयावनो गेदेरफ्रा अराव साफा साफि बेहा खारख्रावगासिनोसै। हनै एसे दुस्थ'थार बे। 오래 되는 저 플라스트라고. Kita suar ini ya. गाबोन संफोर बिहामजो मोनगोन। फिसालाबाय ओइ लांफै। थाव नोंनि माबाखौ जायोसो। बाबाया दैसाया माबा बाबाया थाथा थांबाय नामा? नै अल कफि ओंख्रि दंमोन ना, नोंसोर मानो जाजाया रावबो? आफानो एसे हरबाय आङो, एसे दंबावो। मालाय बिफानो खाजा दंना दंबा गोजाङाखै बावाखसै दा मबाइलफ्रा। बावनाय माने coba pula. Bila nggak mending menjadi. Bila tunggu. Dia butuh rawang lah, kan kerang dia butuh siapa pak? Bina aja. Cay đâu phải thèm người ơi. Mà là ba đây là lít ra hư xuống đây mày đi.
गाव फुबाय थाग्रा बायदि मैयासो फुजोबदों दाख्लैसो एवनोसै दै साना लोमजानायालाय फुमायबाय आरोना ओमफ्राय दा गगा मोननाय गुजुनाय दंबावो ओमफ्राय खिनायाबो बन्द जाबाय आरो गोबानायाबो बन्द जाबाय ओमफ्राय दा गुजुनाय गगा मोननाय बेखौ दौगोन आरो आङो एल'पेथिकखौ दौवासै आरोना एल'पेथिक दौबाय थाजाया होननायखाय हमिय'खौनो स्टार्ट खालामबाय आरोना हमिय' लाबोनाय दंखायोमोन नालाय बाबा हेलौ होननोसै बाबा हाय आं मुलि लोंसै हेलौ हाय सो बाबा हाय सो बाबा बे गिजाना बिसिना गथ' मानैनि गिजाना नुबाय आखलफ्रानो लाजाखाया नारजालानो आंनि थाथ' र' फुंनि थाखाय गाबोन फुंनि थाखाय माइब्राखौ सौखाबाय आरोना नै अन गुन्दै थारमाने जोंहा मिलाव हैनो मोनासै बिहावा टाइम मोनाखै नालाय ओंखायनो आङो मिक्साराव गाबोन नोंगुबैनो मेघखौनो जाहोनो आन्था एसे मिक्सारावनो देबाय आरोना ओमफ्राय नायदो आं दैखौ गोजौ होसिनलायबावदोंसो आरोना मिक्सार साल' खालामनानैहाय जाहाथे बिनि मोखाङा गैला आरो ओंखायनो जाहाथे जाय नै गेब्लेबाय आरामसे जासै गाबोन